बुंग्राया जोबखाया बिथांमोना माने होनबा आंखौ गल खालामना दोनदों जे प्रकाश नार्जारीखौ डाउनाव खालामनांगौ प्रकाश नार्जारीखौ बोरैहाय डाउनाव खालामनो हागोन बेखौसो नाजागासिनो दङ नङा होमबा हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सेटआप चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय जोंनि बर' हारिनि आदैमोन मादैमोन आयंमोन आबै आबौ फंबाय बिबोनानावमोन आरो लोगोसे आंनि लोगोफोर गोबां सापर्ट होबाय थेंक इउ सो माच दा बोथोरा ओरैबायदि जादों गरमथार आयु बाप रे बाप लोमजालायगोन ओरैबायदि माने आं बुंखांबाय मैया ना दाखालि मोनसे भिडिअ बानायनायावहाय जे प्रकाश नार्जारीयाव मोनसे ब्लगिं भिडिअ होदोंमोन आङो जे किचेन कुइन होननाय मोनसे सुपार मार्केट खुलिनाय साना खाथि जाथार नामा क'क्राझार मानो होनबा बिराद गरम ओरैबायदि गरमा थानोनो हाया गगा मोनलायलायनाय जाबाय लोमजानो ओंखारलायनाय बायदि माने एक्चुअली जोंना बिल्डिंआ माने जों जाय थानाया माने आं थानाया फार्स्ट फ्ल'राव थायो नालाय बे फार्स्ट फ्ल'राव थानायावहाय माने सान्दुंआ बिराद नाङो एकदमबारे स' माने बिनि गाहायाव जुदि माने ग्राउन्ड फ्ल'राव जुदि जायोब्ला बेयाव एसे थान्दा जायो आरोना खिन्थु फार्स्ट फ्ल'राव बिराद गरम जायो आरो ओमफ्राय बेनो जाय जायगाथिंजाय थायोना आङो जाय जायगायाव रुम थायो बे जायगायावथ' उन्दुनोनो हाखाया स' बिनि थाखायनो माने हराव नैबेयावसो उन्दुफैनो गोनां जालायलायो मालाबा समावथ' ओरैबायदि गरमा ओरैबायदि आरो लोगोसे थाङै थुङै मा जालांबाय गगासो मोनलांबाय माने दुगै गरम नालाय गरम मोनो नालाय जि दुगैसिगोन गरम मोन्दों एकदमबारे गोलोमला बायदि मोन्दों जि दुगैसिगोन स' एकदमबारे दानि जे बोथोर बे बोथोरा माने ओरैबायदि माने मानसिफोरखौ खायसे सुबुंफोरखौ बेमार खालामसावदों बिनिफ्राय हुसियार जाबानो जाबाय नोंथांमोनहा जाय मानसिया दा कल्ड ड्रिंक लोंदों ना दिनावहाय बिराद कल्ड ड्रिंक जि हायो होननानै जि कल्ड ड्रिंक लोंदों ना जासोलाबायदों बायसिना कल्ड ड्रिंक लोंलाबायदों अब्ला सानना लागा बे एसेबाबो बेमार जागोन होननानै मानो होनोब्ला ओरैबायदि माने मानसिफोरखौ जों नुनो मोन्दों भिडिअफ्रावबो नुनो मोन्दों माने खायसे इउटुबारफोर नङा होमबा बिथांमोनखौबो जों नुनो मोन्दों जे बिथांमोना कल्ड ड्रिंक ओरैबायदि लोंबाय एकदमबारे माने जि कल्ड ड्रिंक लोंसिगोन थान्दा बिराद लोङै लोंसिगोन लोंनायनि उनावहाय मा जासिगोन बेमार नङा होमबा स' बिनिखायनो बैफोरनिफ्राय जानगाराव थानोब्ला नोंथांमोनहा बैफोरबायदि अभार थान्दा जे माने फ्रिजआव दोननाय बेसादफोरखौ दा लों एक्चुअलि आं बारा लोंखायानो दै गुदुंसो लोङो आङो ओमफ्राय बांसिन नर्मेल दै लोङो अब्लाबो माने आङो माने गगा मोनलायनाय जाबाय मानो होनबा दुगैनाय जाबाय नालाय हरनि 11टा हरनि 12टा गाहामाव दुगैनाय जायो मालाबा समावहाय माने गरमजोंनो ओरैबायदि गरम माने आरो मोनसे खोथा गारिया आंना मा जालायलांदों पाम्प जालायलांदों पाम्प दानाबा ब्लास्ट जादोंनो गारिया पेट्रल आं नोंथांमोननि मोनसे एवारनेस होनि सांग्रांथि होनो बाइकआनो जा कारानो जा अके जि गारियानो जाया मानो ओरैबायदि गरम जादों ओरैबायदि गेस जादों जाहैदों माने अबेबा गारिबा माने कारा बे माने पाम्प माने ब्लास्ट जालायलांदों जाहैदों गरमनि थाखायनो स' बिनिखायनो थावखौ 50% सोनो थिनदों माने बाखिया गेस जानायाव बेखौ साफिसियेन्ट जानायनि बे जांलोंदो जायोना ओरै सोमावनाय माने बेयाव गेस जाबायना स' बेफोरनि थाखाय माने जास्ट 50% सोनो थिनदों आरो ना आं बे माबा थावखौ सोबाय थाव सोनानै बोरै बख'बाय फेस होनलायबाय बाददावलायबाय आङो एकदमबारे माने एसे एनै दोनबावबाथ' बेरफुगोनसो नामा सानबायमोन आङो माने नंखागौ माने जाय मानसि पेट्रल पाम्पआवहाय जाय थाव सोग्राना बाददावलायबाय बियो आयौ होननानै नों दिनै सोफ्लांबाय बिराद मोजां जाबाय नङाबाथ' आरो नोङो मा समाव बेरफुगोन फात्ताखौनो मोननाय नङामोन नांबाय सानफ्रामबो फुङावहाय सानफ्रामबो बेलासि आरो बिनि गेजेराव 12टासोआवहाय खेबसे खुलिना ला होनना बुंबाय आरोना बेबो माने खेबसेयानो जायो आरोना नों जुदि गारि सालायदोंब्ला थिगसे सालायनानै नों लं जार्नि थांदों अब्ला बे समावहाय नों गारिखौ मा खालामदों खुलिना लादों आरोना बाइकआनो जाया मानो गारि गिदिर मानो होनबा बे सान्दुङा खुनु कार आरो बाइक माने बेफोरबायदिखौ सिनाया बेयो जास्ट नोंनि टाउननि सिङाव जे थायो बे जायगायावहाय जे संख्ल'नि थाखाय गेस जायो गरम बेनि थाखायसो आरोना स' बिनिखायनो बेवहाय बाइक आरो कारनि खुनु डिफारेन्स गैया बेरफ्रुनाया जुदि गेस जायोब्ला आरो अभार जायोब्ला बियो बाइकबाबो बेरफुगोन माने आरो कारबाबो बेरफुगोन आरोना स' बिनिफ्राय हुसियार जाबानो जाबाय आरोना दा दिनै जोंनि मा होनोमोनलाय माखासे गोबां माने सुबुंफ्रा गावजों गाव मेमेज बानायनाय गावजों गाव दावराव दावसि खालामनाय सोलिगासिनो दङ दा बेफोरबायदि सोलिनायनिफ्राय आं रिकुवेस्ट खालामो बयखौबो जानगाराव थालायलाय बेफोरबायदिखौ खालामस्लाय गाव गावनो भिडिअ बानायलांबाय था गाव गावनो गोसो बायदियै थांबाय था बेनो मोनसे बे बुहुमाना बे बुहुमा मोनसे गल दानि जुगावहाय मा जायो बे बुहुमानो सोरगो बे बुहुमानो नरक माने सोरगो आरो पाताल नङा होमबा जे बे बुहुमानो सोरगो आरो बे बुहुमानो मा होनो नरक बेयावहाय नों जिखिनि फिथाइ मोजां खामानि मावगोन अब्ला बेयावनो नों फिथाइखौ मोनगोन मोजाङै नरकखौनो
माबाखौ मा होनोब्ला सोरगोआव थानो मोनगोन माने बेबायदि सिस्टेम आरोना बेवहायनो नों जुदि माबा मोनसे मोजां खामानि मावोबा मोजां फिथाइ मोनगोन नों जुदि गाज्रि खामानि मावदोंब्ला बे बुहुमावनो नोङो गाज्रि फिथाइ मोनगोन दिनै माबा मोनसे नों खामानि मावदों सोरखौबा थगायदों मादों अब्ला नोंखौ बोसोरसे बोसोरनि उनाव नोंनो इसोरा साजा होगोन आरोना स' नरक आरो माने सोरगो बेखौ नोङो बेयावहायनो मोनगोन नैबे बुहुमावनो मानो दा बेखौ सोरबा धोरोमारि सुबुंफ्रा नङा बे ओरै थोरै ओरैनो बुंनो हागौ आरोना नाथाय एक्जेक्टलि बिनिबो ओंथि दङ बे नङाखि आफ्टार डेथ नोङो सोरगो आरो माने नरक गैया आं बे बाथ्राखौ बुंनो थाङाखै खिन्थु नों एक्जेक्टलि बेयाव सेम जुदि नायोबा सिचुएसनखौ नों जुदि पाप खामानि मावदोंब्ला नों बेवहाय नोङो मोनखागोन आरो फिथाइखौ नों जे दानि जुगा बिराद सोलायबाय नुनो मोनगासिनो दङ जाय मानसिया पाप खामानि मावदों बे मानसिया साजाबो मोनदों मिथिबायना लोगो लोगोनो साजा मोनदों मिथिबाय लोगो लोगोनो साजा मोनदों नोंथांमोना मा आं बुंगोन बेखौ नोंथांमोना मोनथिखाबायानो नङा होमबा स' बिनिखायनो बेनि एग्जाम्पल मोनसे स' नों गावनि फकास इयर गल नङा होमबा नों गावनि जे मा भिडिअ बानायनो जोङो बोरैहाय सोलिनांगौ बेखौल' बानायबाय दा गुबुना मा होदों बिदि खालामबाथाय इन्ट्रेस्टिंसो मोनसिनसै आरोना बिसोरो ओरै मेमेसनि भिडिअ पिक्सार बानायनाय मानाय एकदमबारे आंखौथ' मा बानायखो इभेन आंखौथ' नैबेयाव नायदो मोनसे सासे मानसिया मा खालामदों बेखौ खानायखौ ओरै खालामलायनानै आंखौ सिख्ला बानायलायदों आरोना नुनायाबो मोजाङानो नुदों आंखौ बेवहाय ओमफ्राय बिनि गेजेराव सोरबा माने मोनलाय खानायखौ बोखाजोबनानै लान्था बानायलायनाय आंखौथ' हेन टेन बानायजोबदों ओमफ्राय आरो बिनि गेजेरावहाय मा होनोमोनलाय फेन आरो बिनि गेजेराव माबा ब्रा गाननाय ना मा बिदि सिस्टेम मोनसे बानायनायबो नुदों आङो ओमफ्राय आरो बिनि गेजेराव गोबां माबा माबि बानायदों खायसे माने स' बेफोर गासिबो बयबो माने नोंखौ जाय मानसिफ्रा नायदों जाय सुबुंफोरा नायदों बे सुबुंफोरनि एगेन्स्ट खालामनो थाखाय जाहाथे बिथांमोना नोंनि जौगानायखौ नुनानै मेगन सानानै दंखायो नालाय दा बे जौगानायखौ माने बिसिनिसायाव बिदि देखायोब्ला माने नोंनि भिउवार्सफ्रा नोंखौ माने गाज्रि मोनगोन जेनेबा गोबां गाज्रि खालामग्रा ओंखारबाय बेखौ अभार जाबाय बियो नङा होमबा जोंनाथ' बेबायदिनो ना जे सासे मानसिया गाज्रि कमेन्ट होबाथाय बिसोरो भिडिअखौ जोबजासिम नाया कमेन्टखौ नायगोन सोरबा सासे मानसिया गाज्रि कमेन्ट होदोंबाथाय बेखौ मा खालामगोन फल' खालामनानै होफासिगोन कमेन्ट होफासिगोन आरो माखासे दङ बेफोरबायदि सेंग्राफोर बा सिख्लाफोर दङ खायसे सुबुंफोर जे गावनि जे माने समखौ नस्थ' खालामनानै बैफोरबायदि खामानियावसो बाहायो खायसेफोर स' बेफोरखौ नोङो इगनर खालाम बिथांमोना खालामदों बिथांमोना बेफोरबायदि खालामनानै मोनजाथों नङा होमबा स' जों गावनि खामानिखौल' मावबाय थानांगौ आरोना स' बिनिखायनो आइ वाज साइलेन्ट ओमफ्राय बिनि गेजेराव जों एबारनिफ्राय भिडिअ मोजां खालामफिनलांसै आरो गोबां मोजाङैनो मानो होनबा जुदि भिडिअ बानायबाय थायोब्ला मायोब्ला बिनि सायावहाय गोबांनो बांसिन नोंनि भिउवार्सफ्रा नोंखौ लुज जागोन मानो होनबा नोंनि भिउवार्सफ्रा नोंखौ दुखु मोनगोन नङा होमबा स' बेनिखायनो आङो साइलेन्ट जाथ'ना दंमोन आरो बिनि गेजेराव दिनै बेखौनो फिन बुंबावगोन आङो जों गासिबो खौसेथि जानि आरो लोगोसे गावनि साननाय हनाय जि दंना बेखौ जाय मानसिया कन्ट्रलाव गैया बे मानसिया माब्लाबाबो जिउआवहाय जौगानाया गोबां गोब्राब जायो जाय मानसिया गुबुननि गाज्रि सानो बे माब्लाबाबो बे मोजां खामानि मावनो रोंखाया आरो बे माब्लाबाबो मोजां साननो रोंखाया आरोना जाय मानसिया गुबुननि खहा लुबैयो बे मानसिया गावबो खहा जायो जाय मानसिया माने गुबुननि खहा लुबैयो बे गावबो खहा जागोन आरो लोगोसे जाय मानसिया गुबुननि मोजां साना बे माब्लाबाबो मोजां साननो रोंखाया स' एलवेज नों बुङोब्ला माखासे बेफोरबायदियाव सोरनिबा पिक्सारखौ हाख'नानै माबा मोनसे बानायनानै सोरनिबा मेसेन्जाराव हरनाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बैनि पिक्सारखौ लानानै ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बैनि सावगारिखौ लानानै बैखौ गाज्रि बुंनाय जे नों ओरैबायदि खालाम नङाबाथाय नों ओरैबायदि बानाय नङाबाथाय नोंखौ आं भाइरेल खालामगोन नङा होमबा नों ओरैबायदि खालाम स' बेफोरबायदि गोबां दङ दा बेफोरबायदिखौनो कल खालामहरो ओमफ्राय बिनि गेजेराव मा प्रेक्टिकेलि लांथा थालायगोन आरो गोबां भिडिअ कल खालामो बेबायदिनो जाहाथे नोंखौ बरनाम खालामनो हागौ स' बेबायदि जुग जालांबाय स' बेनिखायनो बि केयारफुल गावनो हारसिंनो बेखौ नोजोर होबानो जाबाय नों जुदि नाजायो अब्ला साक्सेसआ जाखागोन आरोना स' बिनि गेजेरावनो आं बेखौ बुंगोन जोङो भिडिअनि कन्टेन्ट खालामनाय सिस्टेमखौ नोंसोरनो खोन्थानांगौ गोनांथियानो गैला मानो होनबा जुदि बुङोब्लाबो नोंलाय अबेनि गोरों बेबायदि जागोन नालाय स' आं बेखौल' बुंगोन जास्ट नोंथांमोना गोसोबायदि मोजाङै कन्टेक्ट खालामलांदो आरो मानोथो नांलायबाय थानो माने रायजो राजाफोर इसिबां नोंसिनि भिडिअखौ जोंनि भिडिअखौ नायो बिसोरखौ माने बेफोरबायदि टाइम वेस्टनि भिडिअखौ नायहोबाय थानो स' बिनिखायनो आं सानबाय जे नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामनो जे बैफोरबायदि भिडिअखौ दा शेयार खालाम जायफोरा इम्परटेन्टआनो नङा स' जाय इम्परटेन्ट बेखौ नोंथांमोना जुदि नायाब्लाबो शेयार खालामनानै होनांगौ
नोंथांमोना जुदि नायाबाबो इम्परटेन्टखौ आरोना जेरै हमना ला सोरनिबा माबा मोनसे लोमजानाय साजानाय सोरबा मोनसे प्रब्लेम जादों माबा मोनसे एक्सप्लर खालामदों माबा मोनसे जायगा जायखौ मोनथियाखै गुबुन सुबुंफ्रा स' बेफोरबायदि मोनसे प्रम' भिडिअ बानायनाय बैफोर प्रम' भिडिअ बानायनायफोरखौ नोंथांमोना जुदि नायजोबाबाबो वाट्सएप फेसबुकफ्राव शेयार खालामना होबानो जाबाय स' गुबुनाथ' नायगोन ना नङा होमबा स' आरो मा जाबावबाय गुगोलाबो ओरैबायदि जालांबाय दिनै अक्षय कुमार मोन बायदिनि फल'वार्सफ्रा बेसेबां दङ मिलियन दङ नङा होमबा सोरनाबा 30 मिलियन्स दं 38 मिलियन्स दङ थ' बिसोरनि जे मिलियन्स भिउ माबा थानानै फल'वार्स थालायनानै बिसोरनि भिउआ 8 घन्टानि गेजेराव 1 लाखआनो थाङा मानि थाखाय दे बुंदो आं दहायसो नुदों मोनसे जे अक्षय कुमारनि फेसबुक पेजावहाय 3 मिनिटनि मेथाइ नामामोनथाय दा नायबाय आं नुबाय बेवहाय माने 8 घन्टा थांबाय 28 लाइक्स ओमफ्राय बिनि गेजेराव 78 भिउ मोनसे बेना 1 लाखआनो थाङाखै नायदो स' बेनो आरोना खोथाया जे इउटुब आरो फेसबुकआ मोननैबो बिजनेस मानो होनबा बिथांमोना जुदि भिउवार्स जायफोरा फेमास जालाङो ओमफ्राय बिसोरनि भिउवार्सफोरखौ रेकमेन्डेडखौ दाननानै दोनो आरो बिनि गेजेरावहाय सामटाइम्स होयो बेखौ खिन्थु लटारि सिस्टेम बायदि आरो हाजार नों बुंदोंना दिम्पु बर'आबो हाजार मोजां भिडिअ बानाय गोबां मोजां भिडिअ दं आंनिफ्रायबो होननानै बुंदोंना दिम्पु बर'आ खिन्थु बिसोरनि भिउआनो जाया जोंनिया मानो भिउ जायो स' नैबेबायदि मोनसे बाथ्रा बुंदोंना स' बेफोरबायदि आरोना बेखौ गावबो मोनथिया होननानै बुंदों बे बिमानि कसम होनलायलायनानै नङा होमबा स' बेनो आरोना खोथाया स' बेफोरबायदिया मोनसे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स हिसाबै बिथांमोना मा बानायना दोनदों बेखौ मिथिया स' भिडिअखौ किप बानायलांबाय थाबानो जाबाय जेसेबांखिनि भिडिअ क्रिएटर ओंखारदों गोदानफोर स' थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय दिनैनि बे दसे सम आं नोंथांमोनजों मोनसे सावरायनो फैबाय लोगो हमनो फैबाय बे भिडिअनि दारै गगा मोनदों आंहा एकदमबारे जोंनि रुमा बिराद गरम मैयासो अखा हादोंमोन दिनै हराव एसे गोसोआ गोबां थाजिम मोनबाय आङो गोजोननाय मोनबाय आरो ना थेंक इउ स' माच गाइस आरो बिनि गेजेरावहाय आं बेखौ बुंगोन सोरबा माबा मोनसे जायोब्ला आंहासो दाय सोरबा माबा मोनसे जायोबा आंहासो दाय ओइ प्रकाश नार्जारी स' नाव आइ डन्ट केयार सोरहा माबा मोनसे बुङोब्ला सोरबा भिडिअ क्रिएटरफ्रा बिदि बुङोब्ला आं बेखौ आइ डन्ट केयार खालामसै मानो होनना बुङोब्ला बुंबाय थाथोंसै बुंग्राया जोबखाया बिथांमोना मानो होनबा आंखौ गल खालामना दोनदों जे प्रकाश नार्जारीखौ